खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 एप्रिल 2025 मायथाइ एबा 20 चैत्र दान 1436 मायथाइ सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मुगैनायनि मोन्दांथिया बेसेन गोसा जानो हागौ। बेयो नोंथांनि सहायनायखौ खम खालामनायनि अनगायैबो नोंथांनि बिजिरनायखौबो खहा खालामो, जायजों सोमोन्दोआव अरायथा गोरोबलायै सोमजियो। नोंथाङा गोबां फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा मोनगोन। गोनांथिनि समाव नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। रमान्सनि थाखाय लानाय आगानफोरा फिथाइ दिन्थिनो हायाबो जानो हागौ। आयेनारि बोसोननि थाखाय सासे उकिलजों सुबुरुन लानो दिनैनि साना मोनसे मोजां सान। गोबाव सम गोरोन्थि बुजिलायनायनि उनाव दिनै बेलासियाव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय अननायनि अनथोब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना थुलुंगानायजों बुंफबगोन। मोनसे गोदान सोमोन्दो जागायजेननायनि जाथावना दं। मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिनाया बे नेरसोननि साख्रि गैजायै सुबुंफोरनि थाखाय जानो हागौ। लोगोसे साख्रि मावग्राफोरा दिनै मावख'आव गावसोरनि खामानिनि थाखाय बाख्नायनाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खुदियानि जिउ राहानि बादै एसे जिंगा सिगोन। नाथाय दिनैनि साना मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, मानोना बबेबा दावबायारि थावनियाव थांनायनि सानथांखि थानो हागौ। नोंथाङा आसा खालामनायनिख्रुइ बांसिन राङारि मुलाम्फा मोननो हागौ। आरिमु आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। मिथुन राशि। दिनै बिबुंथियाव सांग्रां थानाया जोबोद गोनांथार। बे साना फरायसाफोरनि थाखाय एसे जुजिनो हागौ। फरायनाय समाव गोसो हमथानो थाखाय बिसोर गोब्राब नाजानांगोन। दावबायनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां खामानिया नोंथांनि सांग्रांथिखौ बांहोगोन। फालांगिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। गावारि जिउआव जेंनाजों मोगा-मोगि जानांनायफोरा गावसोरनि आंगोफोरनि थाखाय सम लानांगौ। खरसानि बागै जिंगाया गोसोखौ गोजोन गैयै लाखिनो हागौ। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। रमान्टिक सोमोन्दोआव थाग्राफोरनि थाखायबो बे साना मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों रमान्स आरो रंजानायाव सम हगारगोन आरो नोंथाङा गावजों गाव खाथियाव फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा मोजां रां आरजिगोन, नाथाय खरसा बांनाया नोंथांनि थाखाय रां दोनथुमनायखौ आरोबाव गोब्राब खालामगोन। दिनै नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरनि आखुनि थाखाय नोंथाङा रागा जोंनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि लोगोनि गैयैयाव मोदोमनायखौ मोनदांगोन। खोनासंनाय बाथ्राफोरखौ मेगन खाना दाफोथाय आरो बिसोरनि सैथोखौ मोजाङै बिजिरना नाय। सावस्रिनि नोजोरजों बोजबनायनि मुलाम्फाफोर दं आरो दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय बेखौ हमदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ लिरनाय हाबाफोराव गोसो होगोन। बे राशिनि सिङाव थानाय फरायसाफोरनि थाखाय, जाय गुबुन हादोराव फरायनो लुबैयो, बिसोरनि फरायनायनि सोमोन्दै गुबुन हादोरारि मुलुगसोलोंसालिफोरजों रायज्लायनो थाखाय दिनैनि साना मोजां सान जागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरनिफ्रायबो आबुं हेफाजाब मोनगोन। राङारि लेनदेनफोराव सांग्रां जा, मानोना नोंथाङा एसे खहा जानो हागौ। हनुमान थानसालियाव प्रसाद महरै बुन्दि होनाया नोंथांनि न'नि गासैबो जेंनाफोरखौ सुग्लायहोगोन। गावनि बिमा-बिफानि मददजों
नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि, दिनैनि साना दावबायनायनि थाखाय मोजां सान। बादायगिरिफोरजों बाथ्रा दान्थेलायनायाव बाहागो दाला। नोंथांनि गोजोन गोसोआ गुबुननि सोंलुफोरजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गावारि आरो जिउराहायारि जिउआव मा जागासिनो दं बेखौ मिथिनो बिसोर गासैबो जोबोद गोसो गुदुं। दिनैनि साना नोंथांनि जिउनि आथिखालनि थासारिखौ बिजिरनो आरो नोंथांनि सानथांखिफोरखौ गोनांथि होनो थाखाय गाहाम। मेलेमारि बिथिंनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बे समा मुलाम्फानि थाखाय साबजाथाव जागोन। खामानि मावथायाव हास्थायनायफोरा आबुं जागोन। सासे खाथि लोगोजों सोमोन्दोआ साबसिन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि, बेंकिं ट्रेन्जेकसनफोराव जोबोद सांग्रां जानांगौनि गोनांथि दं। नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे माबा मोनसे गुबुन आरो गोसो गुदुं खालामनांगौ। दिनै नोंथाङा दुखु मोननो हागौ मानोना जानो हागौ नोंथाङा गावनि आंगोजों बायजोआव थांनो हानाय नङा। मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांखौ खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। थासारिया नोंथांनि लुबैनाय बायदि जानाय नङा, नाथाय नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोजां सम मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा नखरारि बेसादफोराव बांसिन रां बाहायनो हागौ। दिनै नोंथाङा आरजाथाव साख्रिनि खाबु मोनगोन। नोंथांनि बिमा-बिफानि बोरा नोंथांखौ नोंथांनि थांखिसिम सौहैनायाव मदद होगोन। नोंथाङा राजखान्थियाव सांग्रां बिफाव लागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरजों मोगा-मोगि जागोन। बे नेरसोननि सुबुंफोरा दिनै आयेनारि आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। बे नेरसोननि हाबा जानाय सुबुंफोरा रेस्टुरेन्टाव मोनानि जानायनि बिथांखि लानो हागौ। सिबलिंनो दै बावनाया नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै दावबायनाया जिउ राहायारि सोमोन्दोखौ साबसिन खालामगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। आयआव हेंथा जानो हागौ। बेयो नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। सम्पथि सामलायनायजों सोमोन्दो थानाय खरसाया बांगोन। बबेखानि गोब्राब नाजानायनि बांद्राय जागोन। लामायाव जानला-मानला गारि दासालाय। जुदि नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ लांदाङै बिसोरनो फोरमायोब्ला नोंथाङा नोंथांनि हान्जानिफ्राय मदद मोननो हागौ। नोंथाङा गासैखौबो गावनो सामलायनो हायो नाथाय नोंथांनि खामानिखौ गावनि लोगोफोरजोंबो रानलायनो हायो। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, हरखाब दावबायनाया मेंनो हाथाव जागोन। दावबायनाया नोंथांखौ मेंनाय आरो नारसिनथाय होगोन, नाथाय रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सासे आइजो सोद्रोमाया सावस्रिखौ लानानै जिंगासिनो हागौ। फारागथिफोरा गावारि सोमोन्दोआव गोरोबलायै सोमजिहोनो हागौ। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिजों खुरमा बाहागिफोरनि सोमोन्दै बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोमोथाव जागोन। नोंथांनि नखरारि जिउआव थुलुंगानि आबहावा थागोन। बिलियार्ड्स गेलेगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोनांथार। दिनै नोंथाङा नोंथांनि रोंग'थिनि थाखाय बान्था मोननो हागौ। बे राशिनि मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ गावनि जिउ लोगोरिनो फोरमायनो हायो आरो बेफोरखौ बबेहायबा लांनो हायो। दिनै बे राशिनि हासार फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन।
मासे मोसौनो गोथां गांसो जाहोनाया सोलोंथाइनि बिथिङाव मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै नोंनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा एसे उसुखुथु मोननो हागौ। रुजुनायाव एसेल' खामानिनि थाखाय नारसिनथाय थागोन। खाफालनि सायाव सोनारनो नाङा आरो गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो नाजा। गथ'फोरजों बांद्राय गोरा जानाया बिसोरखौ दुखु होनो हागौ। दिनै गावनि सावस्रिखौ जुनिया जोथोन ला आरो बाहेरायाव जानायनिफ्राय गोजानाव था। गोनांथि जायोब्ला फिथाइ-सामथाइ बाहाय। बे साना नोंथांनि जिउ राहायारि जिउनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङाबो माबा मोनसे मख'जाथाव मुलाम्फा मोनगोन। फरायसाफोरा गावसोरखौ मोनसे जेंनायाव जेथो नांनो हागौ। गाज्रि सानस्रिफोराव गोसो होयैआ साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।